थ' माबोरै माल सानोसो मिथिगौ जानांगौ हिन्जाव थाखानाय हौवाया आरो जुदि सासे लाबोनो नागिरोब्ला जेरैबायदि न'खराव घटना जायो जेरैबायदि न'खराव दावहा जायो हिन्जावा हौवाखौ हासिबदो बुयै बुयै होखारनायनि थांखि लायो नाथाय दिनै बे समा गैलिया आं नोंसोरनो दसेनो मोनसे भिडिअ पेस्ट खालामगासिनो खायसे खायसेफोरा आंनि बे भिडिअखौ नायनानै साइड इफेक्ट जालाबायनो हागौ बेनि आं राहा होखानि बेवहाय नुनाय गासै भिडिअ बाथ्रा बेफोरखौसो उरा बाथरिसो लाबानो जाबाय अब्ला साइड इफेक्टनि जेबो सम्भाबना जानाय नङा दा नोंसोर गोजौ गाय खुरलु खुरलाखौ बाद दोन बिदिब्ला फैयो बारा हारामि खालामगासिनो जागायनोसै साइकेल साइकेल नै बिफा नोंहा हिनजाव गथाय लादो मोजां राहा होदो सम थाना खामानि मावनांगौ बेफोरबायदि खामानिखौ बारा गोबाव खालामजाया आदैया मा होनो आदै मा सानबाय थाखो लायनोसै नामा Oh my god. मा होननाय जाखोलै बे मा होननाय जाखो बे एस सासिखानाय आथिखालखौनो आदैया जानो रोङासै मा इसेबां पुरबाव बेफोरबायदि मादैना दाब्लानोसो जानांगौमोन दाब्लाना दिनैसिमहालागै फेमिलि बादाम थ' जोबनो आं बे भिडिअनिफ्राय बेखौनो आसा खालामो गासैबो बेफोर हिन्जाव मोनजोबथों बिदिब्ला दिनै थाखाय बेखौनो फोजोबनाय जाबाय बे गोजाखौ हिन्जाव गोदान लाय हौवा गोदान लाय आं बेफोरखौ जेबो मिथिया बास गोजाबा ग्रि जानांगौ बाय